एकदम गोरानथार नामा जायगाया? दै होआबानो जाया सामफ्रामबो होनांगौ। ओमफ्राय बाजैना जोनोम जायगाया बबेयावमोनबा? ओं गहपुर ना? गुड आफ्टारनुन लोगोफोर, बेलासिनि गोजोन हामलायनायजों लोगोसे दिनै आङो थांनो ओंखारदों मधुपुर होननाय बर' गामियाव दै लोगोफोर एकदम अरुणाचल बर्डारजों नांजाबनाय आरोना। ओरैजायनि हाजोखौ नायना लाग्रोदो जोङो। नै ओरैजाय बेकग्राउन्डखै नायना लादो। फाइनालि आं दा फैयै फैयै मधुपुरनि बर' गामियाव हाबफैबाय दे लोगोफोर। गामिनि नुथायखौ नायनायजों लोगोसे एसे नैबे सानि आदैजों बा गारजेनजों एसे रायलायगोन दे। अरुणाचल सेरनि बर' गामियानो एकदम बालायानो गोजा आरोना, इखिजानि नायना लाबानो जाबाय। बेनिफ्राय न'आ ओरैजाय जाहैबाय मेन न'आ। ओमफ्राय नै इयाव मा फोदोंमोन आदै इयाव? लाइमोन ना? फुदिया नामा? रानजोबलांबाय ना? एकदम नै रानजोबलांबाय, फुनोनो मोनदियानो आदैमोना, मोनस्लाबनो मोनदिया माने। बेनिफ्राय नै न'आ इसाना बेबायदि आदैमोना। बेनिफ्राय आदैजों एसे रायलायनि दै। नै आदैया ओरैजाय सिगाङाव दं आरोना, आदैजों एसे रायलायनि। खुलुमबाय आदै। बेखिनि गामिखौ मा होनो? मधुपुर बर' गामि नामा इयो? खै घर दं आदै इयाव बर'फ्रा? न'खरब्रै दङ। न'खरब्रै ना? अकल न'खरब्रैल' ना? आं सिगां फैदोंमोन होनबाबो माने न'खरखौ बारा माबा गैया, गोसोआव गैया। बा लगाय लथाय हिसाबै माने आं बारा मोजां मिथियामोन। बेनिफ्राय आदै बेयाव न'खरब्रै दंना? ओमफ्राय मा मा धोरोमनि मानसि बिसोरलाय? बाथौआनो खालामजोबो। बाथौआनो गोजाना? बेनिफ्राय माबाफ्रा हा बिथाफ्रा गावनि माबा नियादि पाट्टा ना रिजार्भआव दंबा? रिजार्भआवसो दङ। रिजार्भआव दंना? दासिमबो खिन्थु मेपआव पास जायाखैना? दा जिअ'टेक खालामनो हायो। जिअ'टेक खालामबाय? मेपआव पास जाथ'वाखैना? बोसोरबैसे जाखोबा जिअ'टेक खालामनाया? बोसोरनैयानो जाफ्रामबाय। बोसोरनै जाफ्रामबायना? अरुणाचलनिफ्रायथ' बारा गोजान गैयाना? अरुणाचल खाथियानो ना? ओमफ्राय गायग्रा हाफोर दंना गैयाबा आदै? गायग्रा हा गैया। गैयाना? अकल बिथायाल' ना? अकल बिथायाल'। बेसेसो बुरजा दंथाय बिथाया? आधा बिगासो। आधा बिगासो दंना? ओमफ्राय मा मावना जायोबा गायग्राथ' गैयाबा? गायग्रा गैया, ओरैनो आदि फादि खालामना जायो। आदिफोर मावना जायो आरोना? बेनिफ्राय न'खौ आइ बाइफोर मोनगोन ना मोनाखैबा नोंस्रा? गैया, निजेनो बानायदों। निजेनो बानायदोंना? ओमफ्राय आदैमोना इयाव बेसे गोबाव जाखो बेयाव रायजो जाफैनाया? जाबाय खोमालै 30 बोसोरसो। 30 बोसोरसो जाबायना? बेनि सिगाङाव बबेयाव दंमोनबा? आंनि नोलोबारियावनो दंमोन। नोलोबारियावनो दंमोन ना? जोनोम जायगाया नोलोबारियावनो खामोन नामा? आगोल जोनोम जानायाथ' गवालपारायाव। गवालपारा। बिजिनि बाथाबारि। बेफोरावथ' जेनेबा खेथिफ्रा माबायदि जायोबा, माइ खेथिफ्रा? माइ खेथिया बोथोर मोजांबा मोजां जायो। मोजां बोथोर जायोना? गाज्रिबाथाय दैमाफोर दं नामा खाथियाव? दैमाया ओइ गेरमेन्टिनसो दङ। गोजान ना? गोजान। जेबो उसुबिदा खालामा ना इयाव? जेबो उसुबिदा खालामा। ओमफ्राय मोनसे खोथा आदै, ओमफ्राय गथ' गथायफ्रा फरायनायफ्रा मा मायाव फरायोमोनबा? बर', हारसा मिडियामा? हारसासो ना? मिडियाम माबा गैया। इयावथ' बर' मिडियाम स्कुल गैयाना? थाङोब्लाबोथ' नोलोबारि थांनांगोन। नोलोबारियाव थाङो। एसे गोजान जायोना थांलाय फैलाय? उपाय गैया आरोना? आरो न'खराबो खम जाहैबाय जितिया। दा होमबा गासिबो हारसायावनो ना? हारसायावनो। गाननाय जोमनायफ्रा जेनेबा बर'आव जाबाय, रायज्लायनायफ्रा बर'आव। ओमफ्राय बैसागुफोर फालियोना फालियाबा बर'नि नियमाव? फालियो। फालियोना? मागिनायाथ' बेयाव न'खरब्रैजोंथ' मा मागिगोन? बिसोरनि रायजोआनो ज'। गासिबजोंबो ज'? ओमफ्राय माबाया गाननाय जोमनाया बैसागुआव गाव गावनि ड्रेस गानो खोमा ना? बर'आ दख'ना गानबाय, ओमफ्राय बेलेग जाथिफ्रा गावसिनि गानबाय। बेनिफ्राय जेनेबा मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय गासिबो ज'? बर'निबो दामगोन, हारसानिबो दामगोन। आरो धोरोमखौ फालियो बर'निखौनो। लगाय लथाय ना?
इयावथ' बर' जायगाया खाथि हिसाबै बारु बेलेगफोरा बारा माबा खालामनोथ' हानाय नङा एकदम बुंनो थाङोबाथ' जोंना मिंमां एरियायावथ' एकदम बर' एरिया जाहैबाय बर' एरिया इयावल'सो एसे जानखारखारनायलाय जेनेबा न'खरब्रैजोंल'लाय मा गावनि माबा फाथिनो जाहैबाय आरो ना बिदि जायो आरो ना उपाय गैया दा बैसागो बोथोर सफैबाथाय ओं बयबो गाजा गोमजा जागोन ओमफ्राय ओं धोरोमखौ ओं बर'निखौनो फालिजोबो ओं गासैबो ओं रायजोआ ओं बाथौ ओं ओमफ्राय बाथौ दुमनायावथ' नोंसोरो न'खरब्रैजों मा हिसाबै दुमो अ आनसलिकनिखौ लिंहरदो ना अ नोलोबारिनिखौ ना बेनिफ्राय माबानिथ' माइरं गोरलैनिथ' मोदाय होयो खोमा ना फुजा होयोना बेखौ आगोलाव होयोमोन दा होला बेनिखाय खेबसेल' माने रायजोयैनो जमा बैसागुआव अ बैसागुआव अ फुजा होबाय जेनेबा बैसागुआव लेंहरनाय हिसाबैनो खनसेनो ज' होखानाय जायोना दे होमबा दे गोजोननाय थाबाय ना दे दे नै बाजैया ओरैजाय दै लुबाय दं बाजैजों एसे रायज्लायनोसै माबोरै बाजै खबरा मोजां एकदम गोरानथार नामा जायगाया दै होआबानो जाया सामफ्रामबो होनांगौ ओमफ्राय बाजैना जोनोम जायगाया बबेयावमोनबा ओं गहपुर ना अ गहपुरावसो ना आं सानदों माने नोलोबारियावथ' बर' एरिया हिसाबै बुहुम खाथिनिनो नोलोबारिफोरनि सानदोंमोन आरो ना बेनिफ्राय फिसाला फिसाजो साबैसे दंबा बाजैना हौवासा सासे हिनजावसा सासे बेसे गेदेर जाखोबा माबाया गेदेरा 9 बोसोर जाबाय ओमफ्राय उन्दैया बोसोरथाम बबे स्कुलाव फरायदोंबा इयावनो फरायगासिनो दा इयावनो ना हारसा मिडियाम ना ओं बेसे क्लास बा फिसालाया थाखोथाम फिसाजोआ दासो बोसोरथामसै ओमफ्राय आदायालाय अबाव थांदोबा हाजोआव थांनो होनना हाजोआव थांदो ना खामानि मावनो थांदो नामा नोंसिनाथ' हाजो खाथि हिसाबै हाजोआवनो बांसिन थांखायोना दे जागोन दे गोजोननाय थाबाय दे बिदिब्ला इसानाबो बेबायदि आरोना अबस्थाफ्रा एकदम गासिबो गोरान गोजा दै लोगोफोर नै एकदम बाला गोजाखा आरोना दा आं फैयै फैयै आरो गुबुन मोनसेनि न'खराव मोनफैलायबा दै लोगोफोर बिसाजोंबो एसे न'खरखौ नायनायजों लोगोसे बिसानि गारजेनजोंबो एसे सावरायनि बिदिब्ला लोगोफ्रा भिडिअखौ नायलांबाय थादो फारि फारि फै आदा रायज्लायनि एसे नैयाव जिरायजागोन खोमा दे खुलुमबाय आदा एसे नोंथांमोनजों खबर लानाय हिसाबै माने रायज्लायनो होनना फैबाय आरोना बेनिफ्राय आदा मोनसे खोथा आं माने नोंथांनाव सोंनो सानो नोंथांमोनाथ' बेखिनियाव बिथाफ्राथ' जेनेबा माबासो रिजार्भसो खोमा ना खुनु पात्ता सात्ता गैया ना बेनिफ्राय दासिम बेबायदि सार्भेफोर जागोन ना जायाखै सार्भेया फरेस्ट सार्भे जाबायमोन आरो बेनिफ्राय रिजाल्टआ ओरैनो पात्ताफोर जानायनि चान्स दंना पात्ता जानायनि चान्स गैयाना होमबाथ' दुखुनांथाव माथो उनाव माने जाथाराबा माने माबा मोनसे खालामनायनि लामायावसो लाना दोनदो आरोना सरकारा बिदि लाना दोनदों खुनु पात्ता होनायनि माबा लायाखै होमबा ना ओमफ्राय बिनि अनगायै अबाफोर बिथा दंबायो नामा नोंसाना आंना बिथायाथ' दङ इथिं दङ बानोना गायग्राया बिगानैल'सो बिगानै ना बेनिफ्राय खेथिफ्रा माबायदि जायोबा माइ खेथिया बारा मोजां जायालै बारा मोजां जायाना बाला ना बोथोरा माने अखा हायोब्लासो एसे मोजां जायो आरोना ओमफ्राय बाथ' खरानबाथ' बारा मोजां जाया बेनिफ्राय जानायफ्रा थोगोन ना थोआबा जानाया दा फरियाला खम नालाय साब्रैल'सो थोयोना बायना जानो गोनां जाथ'वाना बेनिफ्राय मैगं थाइगंथ' जायाना एकदम बाला गोजाना देग्लायथ' रानजोबथारदों देग्लाय गैया रानजोबलायबाय इयावथ' आरो अबाव मैगं थानोना बेनिफ्राय आदामोना सिगां जोनोम जायगाया बेयावनो खामोन ना बेयावनो बै नोलोबारि ओरै सोनाबा धर्मजानाव ना बेनिफ्राय आं खारबोबाय बेसे गोबाव जाखोबा बेयाव फैनाया 25 जाबाय खोमालै 25 बोसोरसो जाबायना बेनिफ्राय आइ आफा दंना गैयाबा दा दङ ओजों थायो नामा आफा गैला होमबा ना बेनिफ्राय नोंथांना फिसाला फिसाजो साबैसे दङबा आंना फिसाला सानै गोजा फिसाला गोजा ना बेसे गिदिर गिदिर जाखो 20आव हाबबाय सासे गिदिरा 20आव ना ओमफ्राय फरायनाया
फरायनाया हाई सेकेन्डारि पास खालामना गारबाय इयो अ फिसाला गेदेरा गेदेरा अ उन्दैया दा कलेजाव दंहैयो कलेजाव मा मिडियामाव फरायोबा इसोरो इयो ग्रिन बिलाव फरायदोंमोन अ उन्दैया अ इंलिश मिडियामाव ना ओमफ्राय गेदेरा बर' मिडियाम हारसा मिडियाम हारसा मिडियाममोन ना हारसा मिडियाम अ बे समाव होमबा लामायानो गैया नैबे ओं दोनलांनोबो दिगदार ओं बोरै खस्थ' उम हाजिरा मुजिरा मावनानै जायोमोन ओं बेनि थाखाय माने बर' मिडियामाव सोनाय जायासै आरो दोनलांनोबो खाथियावबो उसुबिदा ना खाथियावबो गैया हिसाबै बहुद उसुबिदामोन गोदो बे लामा जानायखायसो एसे दा मोजां जादों बेनिफ्राय पन्सायतआथ' नोलोबारि गोलैयो खोमा ना नोलोबारियानो ओमफ्राय आइ न' मोनगोन ना मोनाखैबा नोंसा मोनाखै ना सार्भेफोर जायाखै नामा ओइ दाख्लै जाफैदोंमोन गैया माथो जिअ'टेक खालामदोंमोन होनबा ना जिअ'टेक खालामदों सानसे जानो हागौ जानायालाय दा जेनेबा खोथाया एसे जाहैबाय खुनु पात्ता सात्ता होआबा सरकारा ना मा समाव मा खालामगोन बेखौथ' मिन्थिला खारो होनबाथ' खारनांसिगोन दिनै एसे गाज्रि जाबाय आरो ना दे जागोन दे बिदिब्ला ना दे ओमफ्राय नै न'आ ओरैजाय हाबुआ लुबाय आरो ना निजिनो खस्थ' खालामना लुबाय ना नै ओमफ्राय ओरैजाय बाजैया मा खालामदो बाजै दङ मोजां दे जागोन दे बिदिब्ला ना नै इसानाबो लामानि स्टाइला बेबायदि आरोना लोगोफोर बिदिब्ला जोङो बिसानावबो थांनानै एसे सावरायनो दै इसाबो आइ मोनाखै नामाथाय न'आ इसानाबो बेबायदि माने पाक्का नङा आरोना लोगोफोर नै ओमफ्राय न'खौ एसे नायना लाग्रोनि एकदम गोरान गोजाखा एकदम बाला गोजाना ओरैबायदि गोरानखा नै जायगाफ्रा नै न'नि अबस्थाफ्रा बेबायदि आरोना लोगोफोर नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय ओमफ्राय नैबे फंबायजों एसे रायज्लायनि खुलुमबाय फंबाय खुलुमबाय दे एसे सावरायनो होनना फैबाय नोंसाजोंबो बेखिनियावथ' आङो बेरायनानै एसे नुदों माने न'फोरखौथ' पाक्का नुवाखै आइफोर मोनाखै नामा नोंसिनि बेखिनियाव जोंनि आइ मोननाया जोंनि सिगां बिबु गोलाव थानाय समाव जिथुनिखि मोनदों बेखिनिल' मोननानै दिनैसिम मोननाय जाथ'वाखै ना बेनिफ्राय बेयाव थाफैनाया बेसे गोबाव जाखोबा जोङो दा बे थानाया जाबाय 1940निफ्रायनो दंगासिनोमोन इयाव आरो बिनिख्रुइ सिगां आरो दंबावोमोन माने माखासे बिसोरो दा गैथ'ला माने इयावथ' जेनेबा सानैसोल' दं नामा गोदोनि मानसिफोरा इयाव जेनेबा नोंसोरनि आबौ आबै बा आयंमोननि दिननिफ्रायनो दं आरो ना बेनिफ्राय नोंसाना दा माबा बिफा बिमा दङ ना गैलाबा दा गैथ'ला गोमोरलांबाय ना ओमफ्राय नोंसोर बिदा फंबाय साबैसेबा बिदा फंबाय बिब' बिनानाव दा आं हारसिंल' ना बिनानाव सासे बिब' सानै दंमोन रायजो जाबाय गुबुनाव ना बेनिफ्राय बिथायाथ' माबा नङा खोमा ना इयाव खुनु पात्ता बेबायदि गैया खोमा पात्ता गैया रिजार्भसो खोमा ना ओमफ्राय बिथा एसे गुवारबा एसे गुवार दा 1.5 बिगासो दं 1.5 बिगासो दं ना ओमफ्राय बाहेरायाव एसे एनै दं निजे बायना लानाय आरो ना बेनिफ्राय गायग्रा हाफोर दंना गैयाबा गायग्रा हा गैयाना बाहेरायावबो बिथासो दं नोलोबारि खिनियाव बेनिफ्राय मा खालामनानै जायोबा गायग्रा हाथ' गैयाबा बिदिनो थाग थुग बिदिनो हाजोनि खामानि मावनानै ना बेनिफ्राय होमबाथ' हाबा जाबायना नोंथाङा ओमफ्राय गथ' गथाय साबैसे दंबा दा फिसाजो सासे फिसाला सासे दं बिसोर बेसे गिदिर जाखो सासेया 11 सासेया 8 ओमफ्राय फरायनाया फिसाजोआ 8आव दं दा ओमफ्राय फिसाला सासेया दा 1 क्लासाव मा मिडियाम बा इसोर फरायनाया सासेना बर' सासेना हारसा बर'खौ बबेयाव फरायो नोलोबारियाव नामा सिमेन्ट सापरि बाथौ मिसनाव सिमेन्ट सापरियाव सोरबा न'खरनि दं नामा बिखुनजो दं बिखुनजो दंना
इयावथ' खाथियाव बर' स्कुल गैयाना एलपिफोरथ' गैया नालाय थांबाबोथ' नोलोबारियावसो थांनांगोन एसे गोजान जायोना दे बिदिब्ला ना गोजोननाय थाबाय दे जागोन दे बेखिनि मधुपुर होननाय जायगाया न'खरब्रैजोंनो मोनसे बर' गामि आरोना लोगोफोर गोबां दुखुनांथाव बेयाव माने फरायनाय बायदिसिनायाबो बिसोरो बर'नि स्कुलबो गैया आरोना लोगोफोर बेनिफ्राय आङो बेयाव दिनै भिडिअ खालामनो फैनायनि जाहोनानो जाहैबाय आङो गोबां दिन खोनादों बार मधुपुर बर' गामि दं होननानै नाथाय दिनै आङो गावनो फैनानै बेयाव नायफैबाय आरोना लोगोफोर जागोन दे होमबा ना दे थांबाय थाना दे होमबा अब्ला लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअआ बेखिनियानोमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथाङा बोरैबा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानै हाबसन फैफ्लांदोंबा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।